नै बिसोर आंनि बिनानावफोर गोजा ओमफ्राय जों दायो जयग' हैनो नागिरदों मन्दिराव फैदो थांसै जयग' हैनोसै जों लोगोफोर दायो गामिनि मन्दिरावहाय बिसोर आंखौ लांनो फैदों थ' हा फैदो दे रुमबाङा मालाय जि साइज देलायखाबाय दख'नाया दायो जों थांबाय थानोसै लोगोफोर नायलांदो नै जों दायो मन्दिर मोनफैबाय गामिनि मन्दिर जों दायो हाबनोसै गेट मोनबाय नै जों दायो हाबनोसै नै मन्दिर सिङाव लोगोफोर मानसिफोर फैहांजोब्बाय एसे दायो मन्दिर सिङाव हाबफैबाय नै लोगोफोर गरमथार नै मानसि जाहांजोब्बाय नै सामस गैया ओंहाय साइज खिन्थादोंहाय जिरायनानै खेबबाय थायोलाय जोंना जयग' होनाया जोब्बाय नै लोगोफोर दायो जोबोद गरम जादों नै मनिषा गरम जाजोब्बाय नै गोलोमजोब्बाय मोनसा देलाय मोसालाय गरमा जाला गोलोमजोब्बाय गथ'आ गोलोमजोब्बाय मान बावदों नै लोगोफोर गामिनि बोराइफोरखौ बुरिफोरखौ
मान होनाया जोब्बाय नै लोगोफोर दायो जोबोद गरम जाबाय मान लालाय जोङो सनमान मान सनमान गामिनि गोजा बेयाव फट' लानो नागिरदों आंखौ नों फेस देखायना मानो आं लायाखैनो भिडिअखौनो लायाखै आं ओं मा हानसेक रायलायनो हाबा मोनजाथोंसै हेपि बैसागु ने जागोन दे नै बेहाय फट' लानो नागिरदों गामिनि गोजा बयबो बोराय बुरै जमानो मा जोब्बाय नै लोगोफोर जयग' होखांबाय फट'बो लाखांबाय ओमफ्राय दायो थांनोसै न'आवहाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय